खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बर'फोरखौ 100% हानि बिगोमा खालामथारनायाबो बिटिआरखौ गोरोबथा खालामनायनि गुबुन मोनसे थांखिया। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिटिआर गोरोबथानि 5.3 दफाखौ बिथा खालामनानै फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेननि गेजेरजों बिश्वनाथ जिल्ला एबसुनि सिङाव थामथि खोलोबनि हानि फोरमान बिलाइ राननायखौ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सत्रं बालिजान बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि मैयानि थामथि खोलोब हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनायजों बिश्वनाथ जिल्लानि गासै 7,000निबो बांसिन बर' नखरफोरा हानि फोरमान बिलाइखौ गावबा गावनि मुङाव आजावनो हाबाय। लोगोसे मैया होबावनाय हानि फोरमान बिलाइजों गहपुर ओनसोलनि थांनाय 40 बोसोरनि बर'फोरनि देरसिन हानि जेंनाया 100% सुस्रांजाबाय। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो हांख्रायनाय लेखायै बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बे बिबुंथिखौ लाखियो। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बरपुखुरी फरायसालिनि खाथियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा जखम जायो। आसाम अरुणाचल सिमनायाव थानाय राजकर आउटपस्टनि पुलिस गारि सालायग्रा ड्राइभारा जौ लोंनानै गारि सालायनानै साइकेलजों थांबाय थानाय सासे बैसो जानाय सुबुंखौ सौख्लायनानै गालांदों आरो गावहा खारखोमादों। पुलिस गारिनि सौख्लायनायाव साइकेलजों थांबाय थानाय सुबुङा जखम जायो। बिटिआरआव गामि सुसननायनि सायाव आसामनि केबिनेट मन्थ्रि जि ब्रह्मनि बिबुंथि। बिटिआरआव आरोबाव गं 19 गामिया थाबैनो सुसनजाबावसिगोन सेकेन्ड फेजआव आरो माखासे थाबावनायखौ बेबादिनो उननि समाव सोलांबाय थागोन। दासिमाव गं 46 गामिया उदालगुरि जिल्लाजों एटेच जानानै दं। दिनांहाय बेवहायबो बियाब जाहैगोन बिटिसिनि। गुबुन गुबुन काउन्सिल राभा हासं काउन्सिलाव हाबनानै थानाय बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव लाबोनांगौ लाबोनाङा बे मोनसे दाबो सेटेल खालामनो हायै मोनसे इस्यु जानानै दङ। गिबि मन्थ्रिया बेखौ थाबैनो फोजोबनायनि खोथा होदों आरो बिसायख'थिखौबो थाबैनो खुंगोन होनना। आसाम राइफलनि सासे जवाना गावनि लोगोफोरखौ गुलि गावनायनि उनाव गावबो गुलि गावना लायो। दिनै सा मणिपुराव आसाम राइफलनि सासे जवाना केम्पआव थानाय समाव गावनि लोगोफोरनि सायाव गुलि गावो आरो उनाव गावबो गुलि गावना लायो। बे जाथायखौ मणिपुर पुलिसआ टुइटार एबा एक्सनि जोहै टुइट खालामनानै मिथिहोदों। मणिपुर पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दिनै आसाम राइफलनि सासे जवाना गावनि लोगोफोरनि सायाव गुलि गावनायाव 6 लोगोफोर एबा जवानफोरा जखम जायो। उनाव गावबो गुलि गावना लायो। गुलि नांजाना जखम जानाय 6 जवानफोरा मणिपुरी नङा होननानैबो मणिपुर पुलिसआ फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक